आं सोरखौबा आंनि गानाव लंथं मर्दान जुग होननायाव लंथं मोसा नों होनदों नामा आङो थिनदों ना सोरखौबा आं रावखौबो थिनाखै लंथं मोसानो थिनाखै बे अबे जायगानि हिनजावफोर ओंखारखो खिथु फैलानो नै साला आंहासो बदनाम आंहासो लंथं मोसानांगौनो मोसानांगौबा दानो मोसानोसै लंथं मोसानांगौ मोसानांगौ लंथं हा मोसानांगौ नामा हा मोसानांगौबा मोसालांसै आं लंथं मोसानांगौ आं ओरैनोबाबो जांगि गानखाया मोसानांगौ नामा आं जांगि गानखाया ओरैनोबाबो मोसानांगौ हा मोसानांगौ It's called uneducated. That's all.